हेल्ल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर केमब्र जोगोनार गोमोनजों दाउजों बुहुद गोबावसैमोन मोनजाफेरिया दिनै मोनाबाबो संनानै जानोसै लोगोफोर दाउआ सिखारबाय बुलेखे एसेल' संबायहाय मोनानायखाय बुरजा जाला दाम दुली टपोला बारो मसला दाम दुली टपोला बारो मसला ना बेदर नुबोला खारै अनदोला हो गया पानी डाल देगा जोगोनारा बिराद मोजां एवनायावनो रुइखाबाय नै एसे आरामनो दै होबावना रुबाय थानोसै फाइनालि लोगोफोर आंना दाउजों जोगोनारना मोनबाय दै लोगोफोर मोनबाय बिदिनो संनोसै खांनोसै संख्रि बानलु नांजोबबाय टेस्ट खालामजोबबाय आङो मोनानि जानायसो दै लोगोफोर दाउआ मोनानानै सिथारबाय नालाय मोनानानै जायाबानो उफाय गैया जोगोनारजों दाउजों नै टेस्टबा जागोन ओमफ्राय आलुजों दाउजों मोन एसे बेखौ एसे लाबाय जादेरग्राबो गैया लोंदेरग्राबो गैया अनलि मोनसेल' ओंख्रि जोगोनारजों दाउजों ओरैबादि जानो लुबैखाबायना लबानो थैगोनसो थोर मोनलायलायो लुबैनायानो आं बिराद लब दं जानायाव ओमफ्राय बारा बुरजाबो जानो हाया दरसेबाबो बेदर ओंख्रि लुबैयो ओरैबासो जाबायहाय गोदो बिमा बिफानावबो जि उन्दैयावहाय ना बेदर दाननानै देरबोबा हाबा जाफैलायबाय सिख्ला जेननानै बिफावनावबो बिजावा साख्रियावला नालाय बोरायाबो फिसा मावो नालाय सामफ्रामबो ना बेदर नाखौथ' बायनांखाया आं लायनानै जायो अमा दाउफोरखौथ' बायनांखाया न'आवनो थाखायो ओरैबासो जाबाय दा मोदोमफ्रुजोबखादों दाउ बेदरबाथाय हारामुरा जायोहाय जा गोथाव बानायना जोगोनार अमा जोगोनार दाउ बिराद गोथाव मोनखायो आं अमा रानफुनलाजों जोगोनारजों आयौ बिराद गोथाव जायो ललिपप खालामदोंमोन ना फिसाजों लांसै संनानै गाबोन जोंलाय एसेल' जाबाय फिसाजोंनो हस्टेलाव लांगोन
sampai siap sabak nus sana nah bahaya 마 모자 타드나 망시야 아데 모자 타드나 마 비디오 안고 마이너스 खालामलांबाय संख्रि गोबाब होनबावो दा फागाखा संख्रि गोबाब जाफ्लायलायो बेसे गोथाव जादों देनांसो आं मालाबा दानोसो दे अस्था होना होयो मालाबा संख्रि नाङाखै मालाबा थावाखै बिदि होना होनो दे आं दानोसो आंनि ओंख्रि संनायखौ बासिनो हायो आदैयाव जोनाय लानाय आंखौ गोबावजों जानायखौ गोथाव मोनथारदों गोथावखा lwgwpwr lwgwpwr buram kadang bedora daula berhen mata mabre bifango kau babu naga ada ya खुनु रोखोम मोनबाय माथो बोरायनायखाय नोजोर गैलाहाय गोदो दाउथुखौनो सिन्थाय गावनानै जाहैयोमोन आरो दा गैला बोरायनायखाय ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय नैबे हाराखौ हरनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बयनिसिमबो